खुलुमबाय, आंनि मुङा मिथिंगा। गिबि गिबियावनो आङो नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेल बड'सा टेकनिकेलाव बरायग्रोबाय। दिनैनि भिडिअआव आङो इउटुब चेनेलनि थाखाय मोनसे प्रफेसनेल लग' माबोरै बानायो, बेनि मोनसे टिउटरियेल भिडिअ बानायगोन। थ' लोगोफोर, बारा गोबाव खालामालासे भिडिअखौ जागायदिनि। इउटुब चेनेलनि थाखाय मोनसे प्रफेसनेल लग' बानायनो थाखाय पिक्स आर्ट होननाय मोनसे एप्सखौ नांगौ, जायखौ जोङो गुगोल प्ले स्ट'राव मोनगोन। स' गुगोल प्ले स्ट'राव थांनानै आङो पिक्स आर्ट होननानै सार्च खालामबाय। पिक्स आर्ट आं आवगोलावनो इनस्टल खालामनानै दोनखादों, ओंखायनो डिरेक्ट अपेन खालामखानोसै। स' पिक्स आर्ट एपआव फैबाय। बेनिफ्राय गाहायथाराव थानाय गेजेरनि प्लास सिम्बलाव क्लिक खालामबाय। गाहायथाराव फैनानै सेकेन्डनि वाइट बेकग्राउन्डखौ सेलेक्ट खालामबाय। स' सेलेक्ट खालामखांनायनि उनाव टेक्स्टआव थांनानै लिरबाय। आंनि चेनेलनि फार्स्ट लेटारखौ लिरनोसै आङो बि। नोंथांमोना गावबा गावनिखौ लिरनो हागोन। बेनिफ्राय कालारखौ चेन्ज खालामनोसै। आङो बेयाव ब्लेक कालारखौ दोनबाय, ओमफ्राय साइजखौ मिलायबाय। बेनिफ्राय अके खालामना होनोसै आङो। नेक्स्ट, आरोबाव थिग बेबायदिनो टेक्स्टआव थांबावबाय। बेनिफ्राय नेक्स्ट लेटार टेक्न'लजिनि टि, अके। आरोबाव कालारखौ चेन्ज खालामबावबाय। चुज खालामनो थाखाय आङो आरोबाव रेड कालारखौ लानोसै आङो, अके। स' बेखौ रिसाइज खालामनोसै। स' खालामबाय, अके खालामना होबाय। बेनिफ्राय आरोबाव एसे स्टाइलिश खालामबावनो थाखाय ड्र'आव थांग्रोबाय। ड्र'आव थांनानै गाहायथिं आगदाथिंनिफ्राय थार्ड नाम्बाराव थानायखौ क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नैबेखौ मोजां नुदों आङो, बेखौनो क्लिक खालामनोसै, अके। दायो कालारखौ चेन्ज खालामना लानोसै। स' आङो वाइटखौनो दोननोसै, जिहेथु बेकग्राउन्डआ आंनि वाइट। बेनिफ्राय दायो गोजौथिंनिफ्राय बोनानै होबाय नैखौ, जाहाथे प्रफेसनेल लुक नुनाय बायदि। स' बेखौ ओरै मिलायनोबो हागौ आरो बेखौ ओरै फिदिंनोबो हागौ, रिसाइज खालामनोबो हागौ बेखौ। स' दोनबाय बेखौ, अके। दायो आरोबाव टेक्स्टआव थांबाय। थांनानै दानिया गावनि चेनेलनि फुल नेमखौ लिरनोसै। आंनिखौ लिरनोसै आङो, बड'सा टेकनिकेल्स, अके। आरोबाव बेनि कालारखौ ब्लेकखौनो दोननोसै आङो। स' बेयो फिसा जानांगौ मेइन माबानिख्रुइ। स' दोनबाय, अके खालामनोसै। दानिया आरोबाव ड्र'आव थांबावबाय। ड्र'आव थांनानै आरोबाव राइट साइड कर्नारनि थार्ड नाम्बार नैबे सिम्बलखौ लानोसै। बेनिफ्राय दायो बे खेबाव सार्कोलखौ सेलेक्ट खालामबाय। बे खनसेयाव स्ट्रकआवनो थाथोंसै, अके। बेनिफ्राय नै गोजौथिंनिफ्राय बोनानै होबाय सार्कोलखौ। स' जाबाय। दानिया अके खालामना होनोसै। दानिया टुल्सआव थांबावनानै, निउ टुल्सआव थांबावनानै सेप क्रपआव थांबाय। सेप क्रपआव थांनानै नै सार्कोलखौ सेलेक्ट खालामना लाबाय। बेनिफ्राय बेखौ आरो रिसाइज खालामबावबाय। अके, दायो गोजौआव थानाय एर' मार्कआव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय दायो सेभ जाबाय बियो। आल्टिमेटलि जोङो मोनसे एट्राक्टिभ प्रफेसनेल इउटुब चेनेलनि लग' मोननो हाबाय। दानिया नोंथांमोना गावनि इउटुब चेनेलनि प्रफाइल एबा लग'खौ चेन्ज खालामहैनो हागौ। थ' लोगोफोर, जुदि आंनि बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जादोंब्ला आंनि नाजानाया सार्थक जाबाय होननानै आं सानबाय। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौ क्लिक खालाम, जाहाथे आं नेक्स्ट टाइम भिडिअ होब्ला नोंथांमोननिसिम सहैयो। थ' लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। थ' बाय बाय।